मेरला स्कीम আছে प्रमोद बर'र दिनत सेंक्शन हुआ गभर्नमेंट अफ इंडिया बा गभर्नमेंट अफ आसामर सेंक्शन हुआ स्कीम मेरला আছে যেতিয়া নাকি সেইবিলাক সময় আহিব 2026-27 যেটো এলোকেশন আহিব এই সময়তহে আমি নতুন স্কিমবিলাক আমি ল'ব পাৰিব মুঠতে এতিয়া কারেন্ট যেটো চলি আছে এতিয়া আমার সরকার হওয়ার পিছত এপ্রিললৈকে যেটো সরকার চলিব এই সময়ত আমার পয়সা নাই खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो माखासे भिडिअफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर जों दिनैनि समावहाय गिबिसिन थारावनो सिगांनि सरकार 5 बोसोर सरकार सलायनाय सीएम प्रमोद बर' सारनि सायाव जोङो सावरायलायगोन नैथियाव जोङो बीपीएफनि सीएम मिस्टार महिलारी सायाव जोङो सावरायलायगोन थामथियाव जोङो बीपीएफनिनो डिपुटी चीफ नोंथांमोना सिनायखायो बिथांनि सायावनो जोङो सावरायलायगोन जोबनायाव जोङो हाग्रा बिफाननि मन्त्रि बीपीएफ पार्टीनि बिथांनि सायाव जों सावरायगोन रायजोफोर बे समाव नोंथांमोना नुखाबाय इन्ट्रोआवबो आङो यूपीपीएल पार्टीनि माखासे थांनाय 5 बोसोराव मावनाय खामानिफोरखौहाय इन्ट्रोआव होनानै होखादों दानिया खोनासंदो एसटीनि सायाव आरो थांनाय नभेम्बर दाननि 29 अक्ट' खालार खालि जानानै थांनाय जाथायनि सायावहाय यूपीपीएलनि सीएमआ मा बुंदों मोनद' हारिनो एसटी होनो थांनायाव जोंनि ट्राइबेल माहारिनि आफादफ्रा खुद्रिनाया ओंथि गोनां आरो बियो जुक्ति गोनां होननानै आं बुंनो सानो नाथाय अल इन्डियायाव ट्राइबेला मोनसेल' दा दिनै आसामाव ट्राइबेला मोननैमोन हिल्स आरो प्लेन्स रिसेन्टलि जि रिकमेन्डेशन होदों बेवहाय भेलि होननानै मोनसे बिथांमोना केटेगरि बानायदों दा बेवहाय जोंनि जि इम्पेक्ट बिनि जि मोनसे इम्पेक्ट बियो उनाव जोङो नुनो मोनगोन बियो बारा मोजां जानाय नङा बियो जि केटेगरियानो बानाया मानो थांनाय खनसेनि डिलिमिटेशनावबो गोबां आन्दोलन खालामनानै प्रेसार होनानै क'क्राझार लकसभा सीटखौ दोनफिननाय जादों नङाबा बियो लखिमपुराव ट्राइबेलनि पपुलेशना बारा जाबायमोन आरो भि खालामनाय लोगो लोगो बियो डिब्रुगड़ बा आपार आसामथिंजायसो बियो थांगोन बियो रोखा आं कुनु दिन फोथाया जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे कामान थांगोन जे सेक्रेटारियेटखौ माने बुख्रुबनांगो यूपीपीएलनिफ्राय मोनसे कामान थांगोन बा अर्डार थांगोन जे बेवहाय मायबा मोनसे एटाक खालामनांगो बेथ' सिमाङावबो मालाबाबो बेखौ नुनाय नङा आरो मालाबाबो जानो हाया कारन बे लेभेलसिम जोङो कुनु एक्सट्रीम माने बेबायदि गाज्रि साननानै राजखान्थि खालामग्रा मानसि जों नङा जोङो हारिखौ दानो फैदों हारिखौ मदद होनो फैदों हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों जेसेबां हायो जोंनियाव जेसेबां सम केपासिटि थागोन थै थागोन जिउ थागोन साननो हानाय मेलेम थागोन गोसो थागोन जोङो हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों स' बेयो बेसलेस मोनसे माने मा होनो दाय जाबसिननाय बेखौ आङो आंनिफ्राय बेखौ आं कमप्लिटलि रिजेक्ट खालामो बेवहाय एडमिनिस्ट्रेशनाव थानाय मानसिफ्रा सरकाराव थानाय मानसिफ्रा राइट टाइमाव राइट रेसपन्सखौ होनांगौ आरो रेसपन्सा जेब्ला सासेया रागा जोंगोन सासेयाबो रागा जोंफानाय नङा जेरैबायदि बेवहाय बुंनाय जादों जे जोंहा बिथां आथिखालनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदों जे आंखौ बुथारनो नागिरदोंमोन नामा आंखौ माबा नागिरदोंमोन नामा बै सोदोबफ्रा बारा मोजां नङा नोंथांनि मोनसे समाजारि बिजोङाव जेब्ला नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन बै समाव नोंथाङा नैबे मोनद' हारिनि एबा एसटीनि सायावनो नोंथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन जे खांख्राइ साम' गासिबो जाजोब आरो एसटीआव बयबो फैजोबो होननानै ज' खामानि मावलायनोसै होननानै बे भिडिअ'आ जोबोद समाजारि बिथिङाव बा बिजोङाव गोसारदों दा रायजो राजाफोरा मोनसे बाथ्राखौ बेखौ लानानै सोंलु खालामदों जे फरायसा आफादावल' थायोब्ला हारिनि थाखाय खामानि मावो बा हारिनि थाखाय बे समाव जुजियो बा नाङो बाथ्रा बुङो नाथाय जेब्ला राजखान्थियाव फैयोब्ला बे बाथ्राया सोलायो होननानै बाथ्रा बुङो बै बाथ्राया दाबो दङ दा जायफ्रा जोंखौ मुगैयो जायफ्रा जोंखौ लैलैसेसे खालामोमोन बै मानसिफ्रानो दिनै जोंजों एखे हारियाव फैनो नागिरनाय बेखौसो आङो बुंदोंमोन आरो बेयो साननांगौ बाथ्रा जे दिनै बिथांमोना इनसिकिउर जादों होननानै बुंदों आसामाव माखासे हारिफ्रा इनसिकिउर जानानै एसटी नागिरदों होनदों दा बिथांमोना सोरजों इनसिकिउर जादों
बिथांमोनानोथ' राजा मन्त्रि जाजोब्बाय बिथांमोनानोथ' आसामखौ सालायबोबाय दा आसामखौ जाय हारिफ्रा सालायबोबाय उदांस्रिनिफ्राय नैबे समसिम बे मानसिफ्रा जुदि दिनै इनसिकिउर जाबायब्ला जोंनि संबिधाना जुदि बिथांमोनखौ सिकिउरिटि नायाखैबा प्रटेक्शन होनो हायाखैब्ला माया बिथांमोनखौ प्रटेक्शन होगोन बबे जुक्तियाव दङ जे एसटि जाबा प्रटेक्शन मोनगोन होननानै स' अब्ला नोंथांमोना खोनाबायना बबेबा मोनसे रागा जोंफुनाय समावहाय आरो उल्था रागा जोंबावोब्ला बांसिन गाज्रि जायो दा जोंखानाय अरावहाय नोङो घिउ लुनानै होबावोब्ला बे अरा जोंसिनो दा बेनिखायनो जायफ्रा बुजिनो रोंदों बिथांमोना सिरि थादों बिसोरो उल्था फाल्था खामानि मावाखै नङा होनब्ला नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा गावखौहाय मानो बारग'नो थाखाय गावनि दायखौ सारायनो थाखाय बिथाङा रायजो राजानि सायावहाय रागा हगारदों आरो बै अपोजिशन पार्टी जानानै दे सिगां सरकार सालायनानै थांबाय UPPL पार्टी आरो आबसु बिसोरनि गेजेरावहाय दाय बानायनो थाखाय दाय सरजाबनो थाखाय हाग्रामा महिलारिया सेस्था खालामदों बेसोमोन मेन थांखिया दिनैबो जों नुगोन रायजोफोर 19 डिसेम्बरनि उनावहाय जुदि एसटिआ कनफार्म जायोब्ला अब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा हयथ' थफ्ला थफ्लि जुनानै गावनि देशखौहाय गारनानै खारनांनोबो हागौ खोमा होननानैसो आं सानो आरो बेबायदिनो खालामनांखागोन रायजोफोर मिथिबाय दा एसटिखौ जुदि होमारबायब्ला बर' हारिनि थाखाय जुदि एसटिआ इफेक्ट गोलैमारबायब्ला अब्ला हाग्रामा महिलारिनिखौ भारतनिफ्राय गुबुन देशआवहाय होखारहरनायानो बेस्ट जेरैहाय फर लाइक एग्जाम्पल बांलादेश नेपाल बेफोरबायदि जों खामानिसो मावनांगोन रायजोफोर अब्लासो बर' हारिया गसंथानानै थानो हासिगोन आरो गोजोनै रायजोखौबो सालायलांनानैहाय जुगे जुगे संसार जानो खाबु मोनगोन नङाब्ला जों बर' हारिया बेबायदिनो बेले बेजे जाबाय थागोन दानिया फैदो नैथियावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों खोनासंबावदो এনডিএ মানে কি বোঝা যায় কি এলায়েন্স টেলায়েন্সের কথা কই এনডিএ আছে এনডিএ হিসাবে আমি 126টাত আমি খেলিম ইয়াৰ ভিতৰত 100টাই আমাৰ এনডিএ এনেকুৱা ধৰণৰ কথা নহয় আমি এলায়েন্স আমি নকৰিম ৰিপল এলায়েন্স আমাৰ নহ'ব কিন্তু পোষ্টপল হোৱাৰ এটা সম্ভাৱনাটো আছে তাৰমানে ৰেহন ডিমাৰ কথা কৈছে এইটো ব্যক্তিগত কথা আমাৰ দলৰ সিদ্ধান্ত নহয় এইটো हाग्रामा महिलारिया एमएलए इलेक्शन फैबाय थानाय इलेक्शनावहाय एनडिएजों थाफानानै भट गेलेगोन गाव हारसिङै गेलेया मानो आसाम गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों बायजानाय फोरमान मोनखाबाय रायजोफोर फारसेथिं जोङो खोनानो मोनदों डिपुटि चिफआ बिपिएफ हारसिंनो गेलेगोन दा डिपुटि चिफ आरो हाग्रामा महिलारि सीएम चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो डिपुटि चिफ सानैनि गेजेरावहाय बाथ्राया गोरोबलायाखै फारसेथिं रिहन दैमारि फारसेथिं हाग्रामा महिलारि सानैनि गेजेरावहाय गोरोबलायाखै दिनैहाय बिसोर सानैजोंहाय गावस्रा गावस्रि जानायनि लामायाव फैबाय रायजोफोर हाग्रामा महिलारिया बिजेपि पार्टीखौ एंगारनो हाया एनडिएखौ एंगारनो हाया थांनाय बारग' सरकाराबो एनडिएजोंनो थाफानानैहाय खामानि मावनो गोनां जादोंमोन जेरै थांनाय 5 बोसोरावहाय इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारा जेरैबायदि खामानि मावबोनो गोनां जादों बेबायदिनो आरोबाव नैबे फैबाय थानाय समावबो नैबे 5 बोसोरावबो बर' हारिनि थाखाय बे एखे अबस्थायानो जानो थांगासिनो दङ आरो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों इउपिपिएलनि गायसननानै गालांनाय गोबां खामानि दङ होननानै निश्चय मावनांगोन नोंथाङा बेखौ मावथारखानांगोन मानोना नोङो 17 बोसोरावहाय बर' हारिनि थाखाय खामानि मावाखै गावनि उदैनि थाखायसो मावदों नङा होनब्ला रायजोफोर 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया आइफवालिनि ब्रिजखौनो बानायजोबनो हाबावाखै आरो हाग्रामा महिलारिनिनो खाम्फा गायसननाया दासिमबो हयथ' दङ बहाबा बहाबा आंसो नुवाखै हयथ' नोंथांमोना नुदों बिथांनि PMAYG न' गभर्नमेन्टनि न' मोननाया बै न'खौनो बिखौ माने बिपिएफ पार्टीनि मानसिफ्रा मावनानै होनो हायाखैमोन दा बेफोरखौ मावै मावैनो 3 खावसे बोसोर इउपिपिएल पार्टीया साक्सेसफुल खालामनानै होजोबबाय दा बेनिखायनो बे समावहाय बिपिएफ पार्टी फैबाय बिपिएफ पार्टीया इउपिपिएलनि मावनो गोनां अन्थाइ खाम्फा गायसननायखौहाय मावनानै साक्सेसफुल खालामनांगौ नंगौना नङा इउपिपिएल पार्टीया गोबां थांखि लादों आरो
जायखौ मावनो हायो बेखौसो बिसोरो अन्थाइ खाम्फा गायसनदों, मावनो हायिखौ गायसनाखै। अन्थाइ खाम्फाखौ बे समावहाय हाग्रामा महिलारिया गायसनगोन, नोंथांमोना नाय। नाथाय बेसेबां बोसोर लागोन बे अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय खामानिखौहाय साक्सेसफुल खालामजोबनो थाखाय, बेसो समा दिन्थिगोन रायजोफोर। अन्थाइ खाम्फाखौथ' गायसननो हायो, सोरबा सासे साधारन लिडाराबो गायसननो हायो, धोनि न'खरनि मानसिया अन्थाइ खाम्फाखौहाय। नाथाय सिङावहाय मा जानानै दङ बेखौथ' गामिनि रायजो राजाफ्रा मोनथियाना रायजोफोर। गामिनि मानसिफ्राथ' सानदों मावसिगोन, हा अन्थाइ खाम्फा गायसनफैबाय, रेडि जाबाय, आधा लुनानै होनो हागौ। नाथाय स्किमा गैयाब्ला माजों लुनो बेखौ? आसाम मालानि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिया। आसाम मालाया नैबे दानि बोसोरावसो, थांनाय बोसोरावसो बेखौहाय स्टार्ट खालामनायनि बाथ्राखा। बेखौहाय सिगांनिफ्रायनो बाथ्रा बुंखायाखै दे बानायनांगौ होननानैहाय। नाथाय बेहाबो माखासे स्किमनि टाइम थायो, सेन्ट्रेलनि बियो, मिथिबाय दा? दिनैहाय हाग्रामा महिलारिया मा गन' गन' बाथ्रा बुंलाबाय फैदों बेलाय आसाम मालानि सायावहाय। बै समाव 17 बोसोरावहाय बबेबा मोनसे नेशनेल हाइवेखौनो बानायनानैहाय लाबोनो हायाखै। क'क्राझारनि हाइवेखौनो बिथाङा डाबल रड बानायनो हायाखै। दाना हनै मालाय बानायखा मालाय फोसाबखा। आं नोंथांखौहाय मालाबाबो सार बुङा, मिथिबाय दा? मानोना नोङो बर' हारिनि थाखाय साननाय नोंनाव गैया आरो डेभेलपमेन्टनि थाखायबो नोङो जेबो मावनो रोङा। बेनि थाखायनो आङो हाग्रामा महिलारिखौ सार बुङा। आङो लुबैयो, आं सिगांनिफ्रायनो बुंबोखादों, बर' हारिखौहाय जुगे जुगे संसार जोबजासे रायजो जानो थाखाय खाबु होनो हाग्रा मानसिखौसो आङो सार बुङो। निश्चय आंथ' सानदों अदालगुरिनि डिपुटि चिफ आरो हाग्रामा महिलारि, डिपुटि चिफआ जुदि गोसो जायोब्ला BPF पार्टिनि हाग्रामा महिलारिया दा बिथाङा डिपुटि चिफनि जेसेबांनाखि साननाय बेसेखिनि हाग्रामा महिलारिनाव गैयासो होननानै आं साननो, मिथिबाय दा? दा नोंसोरसो मा बुजियो? बे समाव जों सावरायगोन पानिराम ब्रह्मनि सायावहाय। बिथां हाग्रा बिफाननि मन्त्रि, बिथाङाथ' दिनैनि समावहाय खावलायदों, सम बिदों, खामानि मावनो थाखाय सम नांगौ होननानै बुंदों। UPPLनो नोंसोर सम होदों, 3.25 बोसोरल' सम होदों नोंसोरो। कर'ना भाइरासनि थाखाय UPPLआ खामानि मावनो मोनाखै। दिनै मानो सम बिदों? माव, गोख्रै माव, नङाब्ला बावला, नोंसोरनि समाबो फैगासिनो दङ। मोनथिबायना रायजोफोर? ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? रनजित बसुमतारी सारखौहाय बखिनाय, रनजित बसुमतारी सारखौहाय गाज्रि मुजुफबनाय, गाज्रि राव बुंनाय, बैसोर हिनजावफ्रा, बैसोर रायजो राजाफ्रा बहा गोदोनानै थाजोबखो दिनैनि समावहाय? 3 मास जानोसै BPF पार्टिया रायजो सासन खालामनाय। STनिसो दावराव खालामगासिनो दङ, STनि सायावसो खाथायगासिनो दङ। जों नायगासिनो दङ BPF पार्टिया मा मावगोन। हा फाथानि खुगा फंसेबो बेखेवाखै। लाइमोनफोरनोहाय साख्रि होनायनि बाथ्रा, साख्रिनि फंसेबो खुगा बेखेवाखै। लाइमोनफोरनोहाय 100 crore होनायनि बाथ्रा, सोरनो होखो? रावबो मोनथ'वाखै। नायनोसै रायजोफोर, UPPL पार्टिखौहाय जेसेबां बखिदोंना रायजो राजाफ्रा, बे समाव BPFआ बेसेबां खामानि मावो 5 बोसोरावहाय नायगोन जोंबो रायजोफोर। जों जिरायनानै थाया, जेसेबां दिनसिम थांनानै थागोन एसेबां दिनसिम एरखांबाय थानाय जागोन। गोजोन्थों अब्ला जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।